बे जाबाय खानाय गगानायनि आरो नैबे एन्टि डेन्ड्रफ शेम्पु आरो नैबे जाबाय शाइनिं हेयार शाइनिंनि थाखाय बै आरो बे फिसायानो बै गिदिरनिफ्राय बे फिसा दङ आरो बियो आमलानि शेम्पु नैबे आमलाया खानाय गोसोम जानाय आरो खानाय फुरनायाबो हामो आरो बेजों ओमफ्राय बे लसन आरो बे सिनल हेयार अइल खानायाव फोनग्रा थाव आरो नैबेयो बेसरनिफ्राय बानायनाय खानाय फुरनाय मानायफोराव बिराद मोजां खामानि होयो बेबो खानाय माबा खालामो आरो स्र' स्र' खालामो आरो मोजां आरो नैबे जोंनि कुल अइल हारसेमनि जाय थावआ खर' सानाय मानाय लोमजानायफ्राव मालाबा मोदोम सानायफ्राव फोनना लायोबा आथिं आखाइ सानायफ्राव फोनना लायोबा लोगो लोगो मोजां मोनो आरो बे नालेंखर थाव बे इडिबोल नालेंखर थाव बियो बे नालेंखर थावा जाबाय जानोबो सेरनानै जानोबो हायो आरो ओंख्रिबो संनानै जानो हायो आरो इडिबोल आरो बेयाव जेबो केमिकेल गैया बेनो जारबो दङ बेयो बथलबो दङ बे जाबाय नै टुथपेस्ट बे हाथाइ थै ओंखारनाय सानाय खुगा मोनामनाय बेफोर हामजोबो आरो बे जाबाय सानस्क्रिन बेयाव सान प्रटेक्सननि थाखाय 50 SPF दङ आरो बे जाबाय फुट क्रिमा आथिं गावगानायनि बिराद मोजां रिजाल्ट आरो बेयाव गासैयावबो जाखिनि बुस्थु दङ माने देहानि थाखाय जोंनि हेल्थनि थाखाय हेल्थजों बेसिस आरो खामानि 100% दंखायो आरो बे गोजौआव जाबाय नैबे टि ट्रि फेस वास बे टि ट्रि दङ बाव जायहा माने लेमन दङ निम दङ बिराद रिजाल्ट दङ आरो बेबो माने बाहायोबा जाय बाहायना मोन्दों बिसोरो स्किनावहा सिथरफोर बेरनाय मानाय बेफोरो सब मोजां जायो